हाय गुड मर्निं। दासो सिखारदों। दानिया आङो दैदेन औवारिनि मोनसे पस्ट नुदों। थारमानि बे पस्ट मैयाहाय मोनसे नुदोंमोन, आं बे पस्टखौ दानबाय। थारमानि आङो निमाहा होफिनबाय होनना बुंदोंमोन। ओमफ्राय पस्टखौ आं बारा बुजियाखै आरोना, स्पेलिं लिरनाया बिदिनो जायो पस्ट हगारबा, ओमफ्राय फरायनायाव एसे गुदु गादा जायो, नोंख' गन' होनलायनाय बिदि जायो आरोना। इंलिसनि लिरनाया बिदि जाहैखायो, मिथिगौ आंबो। मानो होननानै बुङोब्ला दैदेन औवारिया बुंनाय बायदिब्ला आङो बिसिखौ निमाहा होफिनबाय होननाय बायदि मोनदों आरोना। ओमफ्राय जाय रिदया माबायदि मानसि, आं बेखौ एसे शेयार खालामनि। रिदया जाबाय बयखौबो बिदिनो खालामो होननानै आं एसे मोनथिनाय बायदिसो मोनदों। थारमानि सोरखौबा सोरखौबाबो बिदिनो बदनाम जाखांखाबाय होननानै खोनानायसो मोनदों। नंगौना नङा, बास खोनानाय बाथ्राफोरखौ बारा माबाया, खिन्थु नंगौबो जानो हागौ। खिन्थु रिदया दैदेन बिसिखौ मा जायो सोमोन्दोआ? बिहामजो जायो आरोना, थारमानि बिहामजोसो जायो। ओमफ्राय रिदया मा सियालमारिनि होननानै दा बुंगासिनो, खिन्थु रिदया मेन सियालमारिनि नङा, बियो जास्ट दस्रानिफ्राय सियालमारियाव थाफैनाय, मा होनो बेखौ, हिनजावजों थाफैनाय आरोना। जेबो नंला, बेफोरखौ बाद होदो, बेयोथ' बिदियाथ' सोलिखायो। ओमफ्राय दानिया बास रिदया गोरोन्थि मावबाय, बेनि थाखाय साजा मोनबाय। दैदेन औवारिया क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनानै केस होबाय। दा दालि दालि मोनजासिगोन आरोना बिथाङा, बियो जेलखानानि दालि मोनजासिगोन। आरो गावनि बिहामजो जानाय सोमोन्दोखौ बेफोरबायदि लाइन लानाया बिराद गाज्रि आरो रिदया नाम्बार वान, बिनिफ्राय गाज्रिसिन गैला, रिदयनिफ्राय गाज्रिसिन गैला आरोना। दा दैदेन औवारिया बिथाङा दुखु खस्थ'जोंब्लाबो बिथाङा बिराद सोलिबोदों। बिथाङा नङैयाव 3 मास जेल जाबोनांबाय। बिथाङा जेल जाबोनानै आरो दा मोनसे जेंना नुजाबावबाय। दानिया बे जेंना नुजानानै आरो नै दा अननानै निमाहा होबावबायसो गावनि असे बिसिखौ। जेबो नङा, बिसिनिथ' दाय गैया जाखाबाय नालाय गोरोन्थि। दानिया अनलायनानै बिथांमोनहा थालायफिनबानो जाबाय। जाय गाज्रि मावग्रा बेखौ हरनो हाखाबाय, जाबायानो। बिनि थाखाय गोसोआव थोजासे गोजोननाय लादो। दानिया आङो बे भिडिअखौनो शेयार खालामनो होननानै नोंथांमोननो फैदों। दानिया दैदेन औवारिया बे पस्ट हगारनायखौ नोंथांमोनहा दैदेन औवारि कमेडियान फेसबुक पेजाव नाय आरोना, पस्टफोरखौ बेवहाय नुगोन। बिथाङा निउसनि गेजेरजों भिडिअ फैगोन होननानैबो बुंदों, नेनानै थादो बबे निउसाव फैगोन। बिथाङा बेबायदि पस्ट हगारदोंमोन। दानिया आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय, बाय बाय।